Hi guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय थाबाय। एक्चुअली आं भिडिअ खालामनाया बहुत गोबाव जाबायमोन आरोना, ओमफ्राय दायो क्रिसमासनि दिन, बेनिफ्राय आङो जोंहा न'नि डेक'रेशन खालामनायखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन आरोना। नोंथांमोना इन्ट्रेस्ट दङबा आरो फ्रि टाइम मोनोब्ला नायनो हागोन। फैदो बिदिब्ला नायलांसै। माबायदि नुदों लोगोफोर? मार गोबाव लाबाय बे लाइटखौ माबादो मा होनो एरेन्ज खालामनो आरोना। जोंहा न'आनो हाजोबाखैनो, आदानि न'आ खथानै दंबावोसो बनायनो। कालारबो होनो मोनाखै बेसेरा नै। नै अर सायदों। गोजांदों। जोंहानि स्टारखौ खिथानां र'। वाव एफा गोजौ। हा कालार होबा मोजां नुगोन ना गाइस, जोंहानि आदानि न'खौ। हनै आरे हायो नामा? बाजैयाबो थांगोब्रा, थांलाय बाजैया जोहोलिनो। बाजैया जोंहा जोहोलि गोजाङाखै हनै। सुइटार गानलायबावासोलाय क्रिसमासनि। बागुरुम्बा जानजि सोमालायनाय दा। Happy Merry Christmas. Hello guys. Happy Christmas. जिसु जोनोम जानाय सान। Pilon sudah. Sadarnya जोबथ'वाखैना दाबो? जोबथ'वाखै। दे साजायदो लासैनो। बोसोराव खनसे जिसु सारि जानायनि नामाव रंजानांगौ।
एसे सिम्पोलबाबो साजायबाय आरो जों ना Oh, ini ulang pada jengah saya. Ini. Ini nak. Jengah ke doang. Udah jalan dong. Udah jalan jengah ke. Makan deh. Ya, deh. Mang Kris songgan. दा जाफैनोसै नामा? बेदर नामा? बेदर सङा दिनै। 12तानि उनावसो मोनजागोन। होमबाथ' मिरामिस ना? दे। मानि नांगौ नेमफोरखौ एसे बिदिनो न' गोदाननि साजायनायखौ नायदां नै एसे song deh ketawa song Mana? Ini